बे समाव नोंथांमोननो डायनासरखौ लानानै मोनसे रादाब होनो सिगांदों। नोंथांमोना बे रादाबखौ खोनायोब्ला सोमोनांगोन। गुबैयै डायनासर होननानै बुंब्ला जों बयबो मिथिगौ, जाय गोबां रोजा कौटि बोसोर सिगां बे बुहुमनिफ्राय गोमालांनाय जाथोसे जिब। नाथाय नोंथाङा माब्लाबा सानफेरदोंना डायनासरनि बेगेंफोरा बेसेबां बेसेन गोसा? डायनासरनि बेगेंआ निलामाव मोनसे गोदान रेकर्ड सोरजिनो हादों। निउयर्कनि मोनसे निलामाव स्टेगोसरास बेगेंआ गोबां कौटि राङाव फानजादों। बे गोबां कौटि राङाव फानजानाय डायनासरनि बेगेंनि मुङानो जादों एपेक्स। एपेक्स डायनासरनि बेगेंआ 373 कौटि राङाव फानजादों। एपेक्सआ 150 मिलियन बोसोर गोजाम, जाय दासिम मोननाय बयनिख्रुइ आबुङै मोननाय बेगेंफोरनि गेजेराव